बाजै नोंखौ जोबोद गोसोखांदों आं हाबिला बाजै नोंनि खोथाखौ खोनासंनायमोनब्ला आं दिनै बे समखौ नुनाय नङामोन बाजै। आंनो गाज्रि मोनो, आंनो सेवनाय गोसोनि मानसि मोनो। आं आगोल हाबिला बाजैखौ एसेबां मोजां मोनोमोन। हरखाबनो बे दानसोरांनि खोथाखौ लानानै आंनि सना बायदि बाजैजों आं गाज्रि आखु खालायदोंमोन, गाज्रि बिहेभ खालायदोंमोन। दिनै बेनिनो फाब नांबाय आंहा। मोनदों नों सिखिरि, फाब नांदों नोंहा। इसोरा जुदि आंनि खेबसे सुबिदा होयो बे जायगानिफ्राय ओंखारलांनो, बे जायगानिफ्राय खारखोमानो, आं हाबिला बाजैनाव आथिं हमना खुलुमगोन। हाबिला बाजैनाव आङो निमाहा बिगोन, आथिं हमना निमाहा बिगोन आङो, बाजै आंखौ निमाहा हो होननानै। दाबो बाजै नों खाथियाव गैयाब्लाबो आं गोजाननिफ्रायनो नोंसिम निमाहा बिदों बाजै, आंखौ निमाहा हो बाजै। आं नोंजों जेसेबां गाज्रि खालायदोंमोन बिदिनो फिथाइ मोनदों, आंखौ निमाहा हो बाजै। फिसानि नों आंखौ निमाहा होबोला बे जायगानिफ्राय आङो खारग'नो हायोआनो। मा सुनि नांनाय आङो बे दानसोरांनि खोथाखौ खोनासंजोबनो एसेबां बुंदोंमोन आंखौ बाजैया, दानसोराङा गाज्रि होननानै, थेवबो मेगन खाना बायदि आङो फोथायनो हायाखैमोन। आरो दानसोराङा जेरैबायदि बाजैखौ गाज्रि होननानै बुङो, दानसोरांनि खोथा लायै लायैनो दानसोराङानो आंखौ फुस्लाय बाजैनि हेंथा खालायदों। फाथ्लि खर'आ, मेलेम गैयै खर'आ जेबो साननो रोङामोन। बे पापि दानसोरांनि खोथाखौ खोनानानैनो हाबिला बाजैजों आं बेबायदि खालायदोंमोन। लैथोआबो एसेबां बुंदोंमोन आंखौ, आं लैथोनिखौबो खोथा खोनासङासै। दिनै लैथोनि डकुमेन्टसाबो गैला। आं एसेबां सिमां लानानै आं लैथोनिखौबो डकुमेन्टसखौ खावनानै लाबोबाय। माबा मोनसे आंनो गाज्रि, आं बायदि पापि मानसि सोरबा दङ नामा? सोरबाखि एसेबां सेलफिस जायो मानसिया? एसेबां सेलफिस जानो हागौ नामा? आं माने एसेबां सेलफिस जानो हायो? आं आंनि लाइफखौथ' धंस खालायबायानो, आंजों लोगोसे आं लैथोनि लाइफखौबो बरबाद खालायजोब्बाय। बेनि हल लाइफ बरबाद जाबाय। बेनि फरायनाय, बेनि गासैबो कार्ड सार्टिफिकेट आं लाबोदोंमोन, गासैखौबो धंस खालायबाय। बिनि लाइफआ बरबाद। बे सिरिया साख्रि मावनो होनना बुंबाय थायोमोन। दा मा जाबावगोन? डकुमेन्टसानो गैलाबा बबाव साख्रि मोनबावनो बियो? अन्नानै आफा आनान गसाइ इसोर बोराइ बाथौ आंखौ नायहर। आं जेसेबांखिनि गोरोन्थि मावदों आं गासैखौबो मोजां खालायजोबगोन। आं निमाहा बिजोबगोन, आथिं हमनानै खुलुमगोन। हे बाबा इसोर, हे बाबा शिब बाबा, महादेव बाबा, शिब बाबा, आंखौ नायहर, आंखौ हेल्प खालायहर। आंखौ बे जायगानिफ्राय थांनो हानाय खालाय बाबा, शिब बाबा। आङो नोंनि मन्दिराव फुजा हैगोन, थोगि हैगोन, 100 बार खुलुमहैगोन आङो। 100 बार मा? आफा बोराइ बाथौ 100 बार मा? बाबा शिब बाबा 100 बार नङा। आंनि जिउआ जेब्लासिम थांनानै दङ अब्लासिम आं मन्दिराव थांबाय थागोन। शिब बाबा नोंनि मन्दिराव फुजा हैबाय थागोन। प्लिज बाबा, भगबान आंखौ नायहर, आंखौ एसे हेल्प खालाय। आं बेबायदि थैनो गोसो गैया। औहाय मा, आंबो सानबायसो दंमोन बे सिख्लाया सोर होननानै, बे खानाजों। आरो बे खानानिलाय रावबो नङानो माथो खानायालाय रावबो गैखायानो। बिदा फंबाय, बिमा बिफा माथो मावरियासिनो। होनबा बे सिख्लाया सोर थाफैदों बेजों? गोसथोनाय ना मा? ना बे खानाखौलाय सोर खानाया गोसथोनाय? बेनोथ' सानदों, सोर हिनजाव मार बियो, सोर सिख्ला मार? आरो जुदि सिख्लाबो मा सोमोन्दोआव दंफायो बियो? जुदि मोजां मोननायबो, बेफोरबायदि जेनेबा दे खानाया मोजांखौनो मोनबाय दे, सोरबा खानायानो बे खानाखौ मोजां मोनबाय दे जेनेबा, आरो थेवबो बे हाबा जायागारानो बे न' गंसेयावनो बेबायदि थायो होनबा बिसोरो? आयु थि मुगैल' बाल'नो। जोंफोरनि समाव हले बेबायदि नङामोनहाय। बे सेंग्रा सिख्लाफोरा खानासो, खिन्थु नायनाय माबायदि सभाबफोरा, आयु आखलफोरानो गाज्रिहाय मानसिफोरना। जोंफोर गामिखौसो सुवा फोनांजोबसिगोन बिसोरो खानाजों खानिजों। आरो बे सिख्लायालाय खानिबो नङा माथोहाय। बे खानाखौलाय मानो मोजां मोनफैदों बिलाय? मानो मोजां मोनदों बियो? आंबोथ' बेखौनो सानदों र'। मा मानसि बिसोरो, अबेनिफ्राय फैदों, मा फैदों हमनोनो हायाहाय। हौवाया माने सेंग्रायाथ' खानायानो, आरो गथ' सासे दंबावोबो, गथ'बो दोङो फिसिनाय, अबावबा मन्दिराव मोननाय माबा माबि होननानै बुङो सोंब्लाथाय। जेनेबा आं मिन्थिगौ आरो बेबायदि होननानै। बेनिफ्राय आरो गथ'खौ मोनखांनायनि उनावनो साननैसोनि उनावनो बे सिख्लाया फैलायबाय। हमनोनो हायाहाय मा जातनि मानसि बिफोरो। बेफोरबायदि मानसिखौदि जों गामियाव मानो जायगा होदों आं हमनोसो हायाखै। बेफोरबायदि मानसिखौ थानोनो होनाङाहाय, होखारहरनांगौ। सुवा सुथिनो मा मानसि, अबेनि मा? खानाबो गथ'आबो गावनि नङा होननानै बुङो। बेनिफ्राय बेनि उनाव बे सिख्लायाबो ना गावसोरनिसो गथ'ना मासो मोजां मोननाय नोंसिनो, ना बिसो जोनोम होनानै हस्पिटालफ्राव गारना फैदोंमोन, दा फैफिनबाय, हौवा हिनजाव जाफिनबाय। हमनोनो हालाहाय मा मानसिबा बिफोरो।
बेवहाय आंबो सानफ्लांगासिनो बेफोरखौनो मा मानसि बेफोरो मानो थाफैदों बिसोरनि आसारखान्थि बिसोरनि आखल आखुफोरखौ नुनानै जोंफोरनि गथ' गथायफोरासो गाज्रि जागोन मिन्थिगोन ना देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोराबो बिसोरखौ नुब्ला बेबायदि जागोन हौवा हिन्जाव सेंग्रा सिख्ला हाबा जायालासिनो जर न' मोनसेयाव थायो होननानै हौवा हिन्जावबो नङा होननानै बुङो मोजां मोनलायनायबो नङा होननानै बुङो आरो बिनानावबो नङा होननानै बुङो मा होनबा मा दे बिसोरो होनब्ला मा सोमोन्दोआव बिसोर न' गंसेयाव बेबायदि थालाय दादो जेनेबा थागासिनो दे बिसोरो जों महिलाफोरानो बिसोर खालायनांगोन आइजोफोरानो हौवाफोराथ' नायगोमानासो थायो बेखौ महर मोजां होननानै साइकेल लानानै मायबा लानानै नायखोमाबोबाय थायो सेंग्राफोराबो हाबा जानाय हौवाफोराबो बे सिख्लाया महराथ' मोजाङानो फुस्लायसो ना मायसो मिथिलाय लांला बेफोरबायदि मानसिया जों गामियाव थानाया मोजां नङा आरो जुदि थायोबो बिसोर बेबायदि थानो मोना मिथिबाय मा बिलाय हाबा जायालासिनो न' गंसेयाव हाबना थाबाय थायोलै मा जादों मा जाया जोंलाय मा मिथिगौ न' सिङाव सोमोन्दो गैया होननानैसो बुङो न' सिङावबा मा खालायो मा मायो जोंलाय माथो नुवाबो ना दानि जुगनि सेंग्रा सिख्लाथ' सिखाव खोमानानै थानो नागिरो बेफोरबायदि खारग'आहाय बिसोरो हयथ' बिसोरो हाबा जायाखैबा बिसोर हाबा जानांगोन हाबा होगोन बिसोरखौ जोंनि महिलाफोरा मिथिबाय बेफोरबायदि हाबा जायाग्रा बेफोरबायदि न' गंसेयाव थानो मोनाहाय जोंफोरनि गथ' गथायफोरासो गाज्रि जागोन बिसोरखौ नुब्ला हयथ' बे न'निफ्राय बे गामिनिफ्रायनो बिसोरखौ होखारहरगोन हयथ' नङाबा बिसोर हाबा खालामनांगोन आरो हयथ' नङाबा बे सिख्लाखौ बे न'निफ्राय होखारहरनांगोन मोनथाम राहा दङ बिसोरनियाव मिथिबाय हाबा खालायनांगोन नङाबा न'निफ्राय बे जायगानिफ्राय ओंखारलांनांगोन नङाबा बे सिख्लाखौ होखारहरनांगोन जागोन ना थौ महिलाफोरनि जोंहा रायज्लायहैनि मिटिं खुङैनि गाबोननो बिसोरखौ माबा मोनसे खालायथारनांगोन औ थौ महिलाफोरनि मिटिं खुङैनोसै मा होनखौ पुलिसा सिखिरिखौ गोमादों होनना बुंनायाव मायबाफोर माबागोन ना मा बुंखौ नागिरना मोनगोन ना मोनानो नों बुंनांगौमोन नाजाथो पुलिसफोरखौ थाबनो नाजानो बे साननैसोनि गेजेरावनो बे सिखिरिखौ लाबोना होफैनो बुंनांगौमोन अबावबा लांखौ बे मानसिया गिनाय मोनसोदों बिफा मा बुंखौ पुलिसा मा बुंना फैगौ नोंसोरो बुङा मानो बबा बायदि जिरायना थांगौ मानो जेबो बुंला मा बुंनो बिमा मा बुंनो आंनिनो गोरोन्थि बेसेबा गिदिर गोरोन्थि जायखौ सानाखैमोन बेनिख्रुइ बांसिनसो गाज्रि जाबाय जों साननानैबो सानख'नो हायि बेसेबा गाज्रि मानसि दानसोराङा बिमा मा बुंदों पुलिसा मा गाज्रि मायबा गाज्रि रेकर्डफोर दं नामा बिफा दानसोराङा मोजां मोननायफोरनि अनगायैबो मा बुंदों पुलिसा मा गाज्रि खोथा गाज्रियानो बिमा सानख'हायि बिमा जोंनि फिसाया गाज्रि मानसिनि आखायाव गोग्लैबाय बिमा बे दानसोराङा बे आगोलबो सोरबा सिख्लाखौ किडनेप खालायनायनि रेकर्ड दङनो आरो बेसेबा मानसिफोरनि धार लानाय फैसा आरो बेसेबा सिखाव मानसिया खैबारबा पुलिस स्टेसनाव थांखांबायनो सिखावनि बेसेबा रेकर्ड दङनो बिमा मा बुंखौ नोङो बिफा सिख्ला किडनेप खालायनाय सिखाव एसेबां गाज्रिसो बियो बेबायदि होननानैथ' सानाखैमोन जोंफोरो मा जाबावगोन दा होनब्ला बिफा सिखिरियाथ' होनबा गाज्रि मानसिनि आखायावनो गोग्लैथारबाय अबा लांखौ आंनि फिसाखौ सिख्ला किडनेप खालामग्रा होनबा बेखौथ' मोजां मोननानै लांखायाखै होनब्ला बे सिखिरिखौ मोजां मोननानै लांखायाखै बियो मायबा गाज्रि खामानियावसो लाना थांदों आंनि फिसाखौ भाबाखौ पुलिस स्टेसनफोरावबो माबा होनो थाखाय जर खालायनांगौमोन पुलिसफोरखौ आरो गुवाहाटि बिसोरथ' नोगोरफोरावसो थांखागोन आंनिबा गुवाहाटि पुलिस क'क्राझार पुलिस नोगोर बेबायदि शहर गिदिरफोरावसो बिसोरनोसो जनाय होननाय बेफोर खोथाखौ बुंनांगौमोन बाबा गुवाहाटियाव थांदों बेफोरखौ बुंदोंना बुङाखै बुंदों गुवाहाटियाव नुदों होननानै दा बिसोरो गावसोर हानाय बायदि एसे माबाफोर खालायसिगोन खाथि खालाफोराव पुलिस स्टेसनफोराव आरो बिसोरो हरसिगोन इनफरमेसनखौ मा जाबावगोन दा सिखिरि अबाव नागिरनो मोनबावगोन दा बे पापिया अबाव लाना थांगौ आंनि फिसाखौ भगबान नोंखौ एसेबां फुजिबोगासिनो अननानै आंनि फिसाखौ मोजाङै लाखि भगबान जेबो देर जाया बेहा जेबो गाज्रि जाया बिजों भगबान अननानै एसे नायहरथारदो आब' आंखौ मादैया रायदों बेसेबा सोर बे दुना बादिया गिसोबायसो आङो मास मोनथामाव साननैखौनो थानो हानायसो नङा खोमा आं बे हिनजावनि थाखाय देनजारथार माथो फागै आं थानायाव नों टेनसन लादों आंसो बे न'नि बिगोमा आंसो बे न'नि फिसाजो बे मालाय हिनजावा बे थाफैनायानो बियो मा बियो जेबो गिनाङा नों बिखौ बियो जेबो जोंहानि नङा बियो जोंसो आसोला जोंसो बे न'नि बिगोमा बेथ' नंगौ आब' थेवबो बिना माने खुगायानो माबोरैबा बुंदों आरो आं हागोन ना हानो बिनि थाखायनो आंखौ होखारसो हरगोन खोमा बे साननैसोनि उनावनो है जाम्बि बिखौ टेनसन दाला नोङो
बिनि हिसाबाव सोलियाथ' बे न'खरा जोंफोरनि हिसाबाव सोलिगोन आरो मा बुंनाय बियो 2 नाम्बारिया मा बुंनाय बियो मोसौ दामब्राया मा बुंनाय बियो मा बुंसि बियो मा बुंदि मा बुंनाय मा बुंनो आब' आंखौ बेबायदि ड्रेस गाननायखाय रायदों मालाय आं गाज्रिनो आं माने बेफोरबायदि ड्रेसखौ गाननो मोनानो आं गाननाङानो रुवाथि मानसिफोरा मालाय जिला जिथासो गानना थानांगौनो दख'नासो गाननांगौनो बेफोर ड्रेसखौ गाननो समायाखैनो आं मालाय गाननाङानो गानबानो मालाय माबा माबि हासिना होगोन माबि बे बुंसोदों आंखौ आं गिनानैनो खोनानायखौबो खोनायै बायदि मोनलांदों माने आं गिसोदों गावनि गोसोआ मैला गोनां नालाय बेनिखायनो गावा मालायखौबो मैला सानो बियो बिहालाय मा मोन्थाय दङ नोंहा मा गाननो मा गाना नोंनिसो गोसो आंखौ बुंदों दख'ना जिला गाननो दांनांगौनो मालाय बोराय दख'ना बे फिसा मा बुंथि हिनजावा बियो बे खुलुमखिनि खामखिनि खोथाफोरखौ नोङो नोजोर होनाङा गोसो होनाङा बे बिदिनो जानला बुंखाबाय थायो आंखौबो बुङो बिनि खोथाखौ गोसोआव लाब्ला नों सेससो जागोन बिनि खोथाखौ गलिमार बिनि खोथाफोरखौ बाला गोरानाव गोग्लैनाय थबसे थबनै दै होननानै सान जेबो मुल्य गैयै सेकेन्डआवनो रानखांनाय बाला गोराननियाव दै गोलैनायसो बिनि रावफोरा बेथ' नंगौ आब' नाथाय बिदि दा बुंबायानो थागोन आं दख'ना गानाबा थारमाने बे पाप्पिनि मेन प्रब्लेमा मा जाबाय थारमाने नोंनि बेबायदि गाननाय ड्रेसा जाबाय आरो ना दख'ना गाननांगौ आरो ने बिनि बायदिब्ला थारमाने दख'ना गानब्ला थारमाने मानसिफोरखौ मोजां नुवा आरो ना बेबायदि गानब्लासो मोजां नुयो बेनिखायनो नोंखौ बेबायदि बुंदों थारमाने दख'ना गानब्ला रुवाथिफोराल'सो माने दख'ना गानो बेबायदिखौ गाननो हाया मा सानो मा मायो समायना मानसिया ओरैनोबाबो समायनाखा नोङो दख'ना गान मायबा फ्रक गान गस्ला गान जा गान समायना मानसिखौ दख'ना गानबाबो जिला जिथा गब्लं गानबाबो बोराय गस्ला गानबाबो बोराय दख'ना गानबाबो समायना मानसिखौ नोङो समायनाखौनो नुखागोन थारमाने बियो मा सानदों नों समायना नोंखौ थारमाने समायना नालाय नोङो मेगन सादों बियो बिनिफ्राय सानदों आरो बियो जिला जिथा गानबाथाय नोंखौ गाज्रि नुगोन होननानै बे गान बिनि देनाय गाननाय दख'नाखौनो गान मा सानदों बिलाय दख'ना गानबा थारमाने नोंखौ समायना नुवा नामा नोंथ' दख'ना गानबाथाय समायनासो नुगोन आरो नोंनि गोसो आं जेबो नोंखौ बुङा नोङो दख'ना गानो गस्ला गानो लंपेन्ट गानो एज अवेस नोंनि गोसो आब' दख'नायानोथ' गैया आंनाव दा आरे बेखौनो आंनाव दंना मेरला दङ आंनि दख'ना दङ जोंहा आइनि दङ माने बुरजा दख'ना दङ नोंनो माबायदि दख'ना नांगौ मेरला दङ थां गानै थां आरो नोंनिसो गोसो दे नों जुदि दख'ना गाननानै कम्फर्ट मोना माने प्रब्लेम मोनो खामानि मावनायाव आं जेबो होना नोंखौ नों बेबायदिखौनो गाननानै था आं नोंखौ जेबो मोनखाया गान बेखौनो गाननानै था नों जुदि प्रब्लेम मोना जेबो दिनै दख'नाखौनो गानथ'नोसै बेनिफ्राय बिदिखौबो गानगोन दख'नाखौबो गानसिगोन गासैखौबो गानसिगोन औ नो प्रब्लेम जेबो प्रब्लेम गैया गान नोङो गान जा गोसो बेखौनो गान